बिथांनि बे नमिनेसन होनायखौ जों खुनु पध्यायै ग्रहन खालामनो हाया। राज नारायण देब गावखौ मेस होननानै बियो ST certificate चिरांनि डिसि अफिसनिफ्राय कालेकसन खालामनानै लानानै बे मैया क'क्राझार लकसभा समस्तिनि थाखाय जे ST reserve खथायाव बियो नमिनेसन होदों। एनडिएफबिनि फैसाफ्रा लनसो। नोंसोरनि ओइ माबा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कमिउनिटिया रबिन्द्रनाथ ठाकुरनि माबाजों मिलाया। ইউ জি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ কথা মই উত্তৰ দিম। কাৰোবাৰ ভয়, ভাবুকি, ধুমকি, মৃত্যু আৰু লাজ পোৱা, বৰ্তমান এইবোৰ কথা বিক্ৰম বেমাৰ চিন্তাই কৰা নাই। ইউ জি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ কথা মই উত্তৰ দিম। কাৰোবাৰ ভয়, ভাবুকি, ধুমকি, মৃত্যু আৰু লাজ পোৱা, বৰ্তমান এইবোৰ কথা বিক্ৰম বেমাৰ চিন্তাই কৰা নাই। মই যদি এইবোৰ কথা চিন্তা কৰিলেহেঁতেন, কেতিয়াবাই বিক্ৰম দৈমাৰী ঘৰতে থাকি পেলাই আৰামছে বহি থাকিলোঁ হয়। বিটিচিৰ কাৰণে মাত মাতি আছোঁ, বিটিচিক বচাবৰ কাৰণে। আৰু এই কাৰাগাৰত বা জেলত 91 দিন মই থাকি আহিলোঁ। এই 91 দিন থাকি অহা জেলত যিহেতু মই থাকি আহিলোঁ, ইয়াৰ উত্তৰে মই এতিয়ালৈকে দিয়া নাই। ইয়াৰ উত্তৰ দিবলৈ সময়, দিন, তাৰিখ পূৰা টেনাত হৈ আছে। এইবিলাকৰ উত্তৰ মই পিছত দি দিম। কাৰোবাৰ ভয় ভাবুকি মই শুনিবলৈ বা ভয় খাবলৈ মই কোনো সময়ে দিয়া নাই। दा दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों, दिलीप शइकिया सारा दिनै बे माबानि केन्डिडेट, हा बै जोंनि उदालगुरि समस्ति आरो दरं समस्तिनि केन्डिडेट। बिथाङा उदालगुरि समस्ति बा ST समस्ति जानाङा होननानै, जानांगौ होननानै लिरनाय गैया होनग्रा सासे बेक्ति, माने उदालगुरिखौ खुनु मथे डेभलप जानो लुबैग्रा मानसि नङा बियो, माने एन्टि बिटिसि मानसि बियो। अब्ला जों बोरै सोरबा माहारियारि आफाद, सोरबा संगठना बोरै बुंनो हागौ जे दिलीप शइकियानो भट होनांगौ? बे दिलीप शइकिया सारा खुनु मथे बे जोंनि बिटिसि ओनसोलखौ डेभलप खालामनो थाखाय बे फैयाखै। गरसेबो अन्थाइ बियो गाराखै। এটাও শিল পেলোৱা নাই। আমাৰ বিটিচি 5 বছৰত পাঁচটা শিলো পেলোৱা নাই। गरसेबो अन्थाइ बियो 5 बोसोराव जोंनि गाराखै। अब्ला दिनै लिरनाय थाब्लासो बिथाङा दिनै बिटिसिखौ डेभलप खालामगोन। माने लिखा থাকিব লাগিব যে বিটিচিত মানে ওদালগুৰি সমষ্টি লিখা থাকিলেহে ই সমষ্টি হ'ব লাগে বুলি তেওঁ কৈছে। পিছে ডেভেলপ কৰিবৰ কাৰণে লিখা থাকিব লাগিব। ওদালগুৰিত মানে লিখা থাকিব লাগিব, ওদালগুৰি ডেভেলপ কৰিব লাগে বুলি। उदालगुरिया डेभलप जानांगौ होनना लिरनाय थाबासो बियो डेभलप खालामगोन। अब्ला नायदो, जायफोर दिनै माहारियारि आफादानो होन, संगठनानो होन, दिलीप शइकियानो भट होनो थोनग्रा मानसिफोरखौ दिनै सिनायनानै ला। जायफ्रा दिनै दिलीप शइकियानि बिथांनो भट होनांगौ होननानै रायजो राजाखौ बुंगोन, बिथांमोनखौ सिनायनानै ला होननानै आं दिनै बुंगोन। दिनै दिल्लीयाव बिटिआर एकर्डआ जाफुंनांगौ, दिल्लीयाव जोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि, बे ट्राइबेल इउनिभारसिटिया जाफुंनांगौ होननानै खनसेबो सिंगोल वर्ड बे दिल्लीयाव बुङाखैसै। बुङि थाखायनो दिनै पजिटिभ जाना फैयासै। सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव नोंसोरनो तेजपुरानो खाथि, बेयावनो थां मानो होनजादों? बुङाखै दिल्लीयाव। आरो होनाङा होनग्राया बेनो। दिल्लीयाव सोर थायो? बेसो थायो दिल्लीयाव, बे दिलीप शइकियासो थायो। बिनिखायनो दिल्लीयाव नै उदालगुरियाव इउनिभारसिटि जानांगौ होननाया दिनै तेजपुराव थां होनजाबाय। एनआइटि जिथु इमान गोदोर अनुस्थान लाबोनो नागिरदोंमोन, बेयो मा होनजाखो? सेन्ट्रेलाव जेबो बिब्दि सेकेन्ड टाइम आरो एनआइटि गायसननायनि खुनु माबा गैया, पलिसि गैया होनजाबाय। सिलचराव थां होनजाबाय। रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दोङो, माबानिफ्राय क'क्राझारनिफ्राय बारा गैया मानो होनखो? दिल्लीयाव बुंग्रा गैया। दिल्लीयाव दिलीप शइकिया बुङासै। हयथ' बियो बुंबाय, बेफोरखौ होनाङा, खाथि खाथियावनो दंखाजोबो। सोरनियाव सोंगोन? बिनियावसो सोंगोन। हा, उदालगुरिया क'क्राझारा बङाइनि बारा गोजान नङा। सोर बुंगोन? एमपियासो बुंगोन। इउनिभारसिटि, तेजपुर इउनिभारसिटिया उदालगुरिनि बारा गोजान नङा, दिल्लीयाथ' मिथियाना। नों लकेल एमपियासो मिथिगोन। लकेल एमपियासो दिलीप शइकिया, बिथाङानो नाङा होनना बुंबाय ब्रा, बिथाङानो होनाङा होनना बुंबाय। अब्ला नायदो, इमान एन्टि बिटिसि मानसिनो सोर दिनै माहारि आफादा बे दिलीप शइकियानो भट होनांगौ होनना बुंलाय? लेखायानो दंजोबो गासिबो, गासैबो पजिटिभ नङा। डाइरेक्ट जाना होननानै बुङाखैब्लाबो बुंबाय, तेजपुराव थां, सिलचराव थां, बङाइगावआव थां, एनडिएफबिनि फैसाफ्रा लनसो, नोंसोरनि ओइ माबा ओइ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कमिउनिटिया रबिन्द्रनाथ ठाकुरनि माबाजों मिलाया, फिट नङा, गासिबो पजिटिभ नङा। अब्ला बेखौ सोर बुंगौ? दिल्लीयाव बेसो बुंदों जानाङा होननानै। बेनिखायनो आं बेखिनिखौनो बुंबाय, दिलीप शइकियानो खुनु मथे जों भट होनो हाया। जोङो दुर्गा बर'नो जोङो भट होगोन। दिनैहाय जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा आरो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम मोननै हान्जाजों ज' जानानै मैया जे जोंनि बे मा पृथ्विराज नारायण देब गावखौ मेस होननानै बियो एसटि सार्टिफिकेट चिरांनि डिसि अफिसनिफ्राय कालेकसन खालामनानै लानानै बे मैया माने क'क्राझार लकसभा समस्थिनि थाखाय जे एसटि रिजार्भ खथायाव बियो नमिनेसन होदों। दा बिथांनि बे नमिनेसन होनायखौ जों खुनु पध्यायै ग्रहन खालामनो हाया। मानोना हिस्टरिकेलि बिसोरनि फेमिलि बेकग्राउन्ड, बिसोरनि बिफा बिमा बिबै बिबौनि नाम एड्रेसखौ नायोबा बिसोरो एमअबिसि कमिउनिटिसो, बिसोरो राजबंसि कमिउनिटि आरो राजबंसि हिसाबै एमअबिसि सार्टिफिकेट बिसोरनाव दं। जेब्लानाखि बियो हाइ स्कुलखौ डन बस्क' हाइ स्कुल क'क्राझाराव फरायो, बेनि प्रिन्सिपालनिफ्राय जोङो गासिबो रेकर्डखौ मोनखाजोबदों जे बिथांनि गासिबो न' एड्रेस, हानि पाट्टा रेकर्ड आरो एनआरसिनि लिगेसि डाटा जेरावबो बिसोरखौ राजबंसि होननाय दं आरो बे राजबंसि माने कमिउनिटिनिखा अरिजिनालि। दा बिथाङा बोरै चिरांनि डिसिनिफ्राय एसटि सार्टिफिकेट मोनखो, जोंहा बेखौबो दा नागिरनांगौ जानानै फैदों। दिनै जोंनि ट्राइबेलनि बे लकसभा समस्ति क'क्राझारखौ गोदोबो नब सरनिया एबा हिरा सरनिया 10 बोसोर बे एमपि जानानै थांबाय। बेहायबो जोङो हाइकर्टआव केस होनानै गोबां जोङो थाखा फैसा आरो बहुद जुजिनांबाय। बे जुजिनायनि उनाव जोङो देरहासार जाबाय। दिनै आरो बे हिरा सरनिया एबा नब सरनियानि जायगायाव सासे आरो डुप्लिकेट हिरा सरनिया ओंखारबाय। बे जाहैदों पृथ्वी नारायण देब। बे जाय राजबंसि मानसि, बिनि सार्टिफिकेट, कास्ट सार्टिफिकेटआ एमअबिसि। दा बिथांनि बे नमिनेसनखौ जोङो बयबो ट्राइबेल माहारिया दिनै बिभिन्न राजनितिक दल संगठन बयबो जेखे पार्टियाव थाङा मानो जों ज' जानानै बे पृथ्वी नारायण देब मेसआ जिहेथुके एसटि नङा, सिडिउल ट्राइब प्लेन्सनि बियो मानसि नङा, नंखायनो बेनि नमिनेसनखौ केन्सेल खालामहोनांगौ। आरो बेखायनो जोङो बयबो दला दिनै ज' जानानै बिथांनि एगेन्स्टै बे कमप्लेनखौ होनांगौ, जुजिनांगौ आरो दरखार जायोबा हाइकर्टआवबो जोङो थांनांगोन। दा बेवहाय नोंथांमोनखौ आङो दुलाराय बर' माहारि, ट्राइबेल माहारिनि रायजो राजाखौ आं दिनै खावलायो, नोंथांमोनहा ज' जा, जोंखौ मदद हो। नोंथांमोनहा खाराबाबो मदद हो, जाहाथे जोङो हाइकर्टसिम थांनानैबाबो बिथांनि बे केन्डिडेटखौ जाहाथे केन्सेल खालामनो हायो। आरो जों गाबोनहाय चिरांनि डिसि अफिसावबो थांनानै आरटिआइ खालामहैगोन, बियो माबे माबे डकुमेन्टसनि बेसिसाव, मानि बेसिसाव बियो एसटि सार्टिफिकेट होआ, जों बेखौबो नागिरहैगोन। आरो जोंहा गोबां खामानि दंबावो, जों मावलांबाय थागोन। जोङो एनि हाव पृथ्वी नारायण देब मेसनि जेनाखि नमिनेसन, बे नमिनेसनखौ केन्सेल खालामनो थाखाय जोङो नाजानांगोन। दुलाराय ट्राइबेल माहारिया जाहाथे बयबो ज' खौसे जायो, बे बेलायाव बाहाय राजखान्थि हान्जाजों खोथा गैया। बेखिनिखौनो आङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आङो बयखौबो ट्राइबेल माहारिखौ खावलायबाय। बे जुजिनायाव जोङो बयबो खौसे जानांगोन, आं बेखौनो खावलाय। फार्स्ट स्टेप हिसाबै जोङो दिनै 17 थारिखआव रिटार्निं अफिसार, क'क्राझारनि डिसि रिटार्निं अफिसार बिथांनो मेम'रेन्डाम मोनसे खोख्लैनाय जाबाय, बेनि एसटि सार्टिफिकेटआ फल्स होननानै आरो बिथांनि नमिनेसनखौ केन्सेल खालामनांगौ होननानै। आरो गाबोनहाय जोङो लिगेलि नटारिनि थ्रुयै एफिडेभिट जमा होबावगोन आरो बेखौ जोङो इलेक्सन कमिसननि मोनसे वेबसाइट दं, बेहायबो जोङो आपल'ड खालामगोन। एसेनोसै। ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ কথা মই উত্তৰ দিম। কাৰোবাৰ ভয়, ভাবুকি, ধুমকি, মৃত্যু আৰু লাজ পোৱা, বৰ্তমান এইবোৰ কথা বিক্ৰম বেমাৰ চিন্তাই কৰা নাই। মই যদি এইবোৰ কথা চিন্তা কৰিলেহেঁতেন, কেতিয়াবাই বিক্ৰম দৈমাৰী ঘৰতে থাকি পেলাই আৰামছে বহি থাকিলোঁ হয়। বিটিচিৰ কাৰণে মাত মাতি আছোঁ, বিটিচিক বচাবৰ কাৰণে। আৰু এই কাৰাগাৰত বা জেলত 91 দিন মই থাকি আহিলোঁ। এই 91 দিন থাকি অহা জেলত যিটো মই থাকি আহিলোঁ। ইয়াৰ উত্তৰে মই এতিয়ালৈকে দিয়া নাই। ইয়াৰ উত্তৰ দিবলৈ সময়, দিন, তাৰিখ পূৰা টেনাত হৈ আছে। এইবিলাকৰ উত্তৰ মই পিছত দি দিম। কাৰোবাৰ ভয় ভাবুকি মই শুনিবলৈ বা ভয় খাবলৈ মই কোনো সময়ে দিয়া নাই। दा दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों, दिलीप शइकिया सारा दिनै बे माबानि केन्डिडेट हा, बै जोंनि उदालगुरि समस्ति आरो दरं समस्तिनि केन्डिडेट। बिथाङा उदालगुरि समस्ति बा एसटि समस्ति जानाङा होननानै, जानांगौ होननानै लिरनाय गैया होनग्रा सासे बेक्ति, माने उदालगुरिखौ खुनु मथे डेभलप जानो लुबैग्रा मानसि नङा बियो, माने एन्टि बिटिसि मानसि बियो। अब्ला जों बोरै सोरबा माहारियारि आफाद, सोरबा संगठना बोरै बुंनो हागौ जे दिलीप शइकियानो भट होनांगौ? बे दिलीप शइकिया सारा खुनु मथे बे जोंनि बिटिसि ओनसोलखौ डेभलप खालामनो थाखाय बे फैयाखै। गरसेबो अन्थाइ बेयो गाराखै, এটাও শিল পেলোৱা নাই। আমাৰ বিটিচি 5 বছৰত পাঁচটা শিলো পেলোৱা নাই, गरसेबो अन्थाइ बियो 5 बोसोराव जोंनि गाराखै। अब्ला दिनै लिरनाय थाब्लासो बिथाङा दिनै बिटिसिखौ डेभलप खालामगोन। মানে লিখা থাকিব লাগিব যে বিটিচিত মানে ওদালগুৰি সমষ্টি লিখা থাকিলেহে ই সমষ্টি হ'ব লাগে বুলি তেওঁ কৈছে। পিছে ডেভেলপ কৰিবৰ কাৰণে লিখা থাকিব লাগিব, ওদালগুৰিত মানে লিখা থাকিব লাগিব, ওদালগুৰি ডেভেলপ কৰিব লাগে বুলি। उदालगुरिया डेभेलप जानांगौ होनना लिरनाय थाबासो बियो डेभेलप खालामगोन। अब्ला नायदो, जायफोर दिनै माहारियारि आफादानो होन, संगठनानो होन, दिलीप शइकियानो भट होनो थोनग्रा मानसिफोरखौ दिनै सिनायनानै ला। जायफ्रा दिनै दिलीप शइकियानि बिथांनो भट होनांगौ होननानै रायजो राजाखौ बुंगोन, बिथांमोनखौ सिनायनानै ला होननानै आं दिनै बुंगोन। दिनै दिल्लीयाव बिटिआर एकर्डआ जाफुंनांगौ, दिल्लीयाव जोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि, बे ट्राइबेल इउनिभारसिटिया जाफुंनांगौ होननानै खनसेबो सिंगोल वर्ड बे दिल्लीयाव बुङाखैसै। बुङि थाखायनो दिनै पजिटिभ जाना फैयासै। सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव नोंसोरनो तेजपुरानो खाथि, बेयावनो थां मानो होनजादों? बुङाखै दिल्लीयाव। आरो होनाङा होनग्राया बेनो। दिल्लीयाव सोर थायो? बेसो थायो दिल्लीयाव, बै बे दिलीप शइकियासो थायो। बिनिखायनो दिल्लीयाव नै उदालगुरियाव इउनिभारसिटि जानांगौ होननाया दिनै तेजपुराव थां होनजाबाय। एनआइटि जिथु इमान गोदोर अनुस्थान लाबोनो नागिरदोंमोन, बेयो मा होनजाखो? सेन्ट्रेलाव जेबो बिब्दि सेकेन्ड टाइम आरो एनआइटि गायसननायनि खुनु माबा गैया, पलिसि गैया होनजाबाय। सिलचराव थां होनजाबाय। रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दोङो, माबानिफ्राय क'क्राझारनिफ्राय बारा गैया मानो होनखो? दिल्लीयाव बुंग्रा गैया। दिल्लीयाव दिलीप शइकिया बुङासै। हयथ' बियो बुंबाय, बेफोरखौ होनाङा, खाथि खाथियावनो दंखाजोबो। सोरनियाव सोंगोन? बिनियावसो सोंगोन। हा, उदालगुरिया क'क्राझारा बङाइनि बारा गोजान नङा। सोर बुंगोन? एमपियासो बुंगोन। इउनिभारसिटि, तेजपुर इउनिभारसिटिया उदालगुरिनि बारा गोजान नङा, दिल्लीयाथ' मिथियाना। नों लकेल एमपियासो मिथिगोन। लकेल एमपियासो दिलीप शइकिया, बिथाङानो नाङा होनना बुंबाय ब्रा, बिथाङानो होनाङा होनना बुंबाय। अब्ला नायदो, इमान एन्टि बिटिसि मानसिनो सोर दिनै माहारि आफादा बे दिलीप शइकियानो भट होनांगौ होनना बुंलाय? लेखायानो दंजोबो गासिबो, गासैबो पजिटिभ नङा। डाइरेक्ट जाना होननानै बुङाखैब्लाबो बुंबाय, तेजपुराव थां, सिलचराव थां, बङाइगावआव थां, एनडिबिनि फैसाफ्रा लनसो, नोंसोरनि ओइ माबा ओइ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कमिउनिटिया रबिन्द्रनाथ ठाकुरनि माबाजों मिलाया, फिट नङा, गासिबो पजिटिभ नङा। अब्ला बेखौ सोर बुंगौ? दिल्लीयाव बेसो बुंदों जानाङा होननानै। बेनिखायनो आं बेखिनिखौनो बुंबाय, दिलीप शइकियानो खुनु मथे जों भट होनो हाया, जोङो दुर्गा बर'नो जोङो भट होगोन। दिनैहाय जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा आरो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम मोननै हान्जाजों ज' जानानै मैया जे जोंनि बे मा पृथ्विराज नारायण देब गावखौ मेस होननानै बियो एसटि सार्टिफिकेट चिरांनि डिसि अफिसनिफ्राय कालेकसन खालामनानै लानानै बे मैया माने क'क्राझार लकसभा समस्तिनि थाखाय जे एसटि रिजार्भ खथायाव बियो नमिनेसन होदों। दा बिथांनि बे नमिनेसन होनायखौ जों खुनु पध्यायै ग्रहन खालामनो हाया। मानोना हिस्टरिकेलि बिसोरनि फेमिलि बेकग्राउन्ड, बिसोरनि बिफा बिमा बिबै बिबौनि नाम एड्रेसखौ नायोबा बिसोरो एमअबिसि कमिउनिटिसो, बिसोरो राजबंसि कमिउनिटि आरो राजबंसि हिसाबै एमअबिसि सार्टिफिकेट बिसोरनाव दं। जेब्लानाखि बियो हाइ स्कुलखौ डन बस्क हाइ स्कुल क'क्राझाराव फरायो। बेनि प्रिन्सिपालनिफ्राय जोङो गासिबो रेकर्डखौ मोनखाजोबदों जे बिथांनि गासिबो न' एड्रेस, हानि पाट्टा रेकर्ड आरो एनआरसिनि लिगेसि डाटा, जेरावबो बिसोरखौ राजबंसि होननाय दं आरो बे राजबंसि माने कमिउनिटिनिखा अरिजिनालि। दा बिथाङा बोरै चिरांनि डिसिनिफ्राय एसटि सार्टिफिकेट मोनखो, जोंहा बेखौबो दा नागिरनांगौ जानानै फैदों। दिनै जोंनि ट्राइबेलनि बे लकसभा समस्ति क'क्राझारखौ गोदोबो नब सरनिया एबा हिरा सरनिया 10 बोसोर बे एमपि जानानै थांबाय। बेहायबो जोङो हाइकर्टआव केस होनानै गोबां जोङो थाखा फैसा आरो बहुद जुजिनांबाय। बे जुजिनायनि उनाव जोङो देरहासार जाबाय। दिनै आरो बे हिरा सरनिया एबा नब सरनियानि जायगायाव सासे आरो डुप्लिकेट हिरा सरनिया ओंखारबाय। बे जाहैदों पृथ्बि नारायण देब। बे जाय राजबंसि मानसि, बिनि सार्टिफिकेट, कास्ट सार्टिफिकेटआ एमअबिसि। दा बिथांनि बे नमिनेसनखौ जोङो बयबो ट्राइबेल माहारिया दिनै बिभिन्न राजनितिक दल संगठन बयबो जेखे पार्टियाव थाङा मानो, जों ज' जानानै बे पृथ्बि नारायण देब मेसआ जिहेथुके एसटि नङा, सिडिउल ट्राइब प्लेन्सनि बियो मानसि नङा, नंखायनो बेनि नमिनेसनखौ केन्सेल खालामहोनांगौ। आरो बेखायनो जोङो बयबो दला दिनै ज' जानानै बिथांनि एगेन्स्टै बे कमप्लेनखौ होनांगौ, जुजिनांगौ आरो दरखार जायोबा हाइकर्टआवबो जोङो थांनांगोन। दा बेवहाय नोंथांमोनखौ आङो दुलाराय बर' माहारि, ट्राइबेल माहारिनि रायजो राजाखौ आं दिनै खावलायो, नोंथांमोनहा ज' जा, जोंखौ मदद हो। नोंथांमोनहा खाराबाबो मदद हो, जाहाथे जोङो हाइकर्टसिम थांनानैबाबो बिथांनि बे केन्डिडेटखौ जाहाथे केन्सेल खालामनो हायो। आरो जों गाबोनहाय चिरांनि डिसि अफिसावबो थांनानै आरटिआइ खालामहैगोन, बियो माबे माबे डकुमेन्टसनि बेसिसाव, मानि बेसिसाव बियो एसटि सार्टिफिकेट होआ, जों बेखौबो नागिरहैगोन। आरो जोंहा गोबां खामानि दंबावो, जों मावलांबाय थागोन। जोङो एनि हाव पृथ्बि नारायण देब मेसनि जेनाखि नमिनेसन, बे नमिनेसनखौ केन्सेल खालामनो थाखाय जोङो नाजानांगोन। दुलाराय ट्राइबेल माहारिया जाहाथे बयबो ज' खौसे जायो, बे बेलायाव बाहाय राजखान्थि हान्जाजों खोथा गैया। बेखिनिखौनो आङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आङो बयखौबो ट्राइबेल माहारिखौ खावलायबाय। बे जुजिनायाव जोङो बयबो खौसे जानांगोन, आं बेखौनो खावलाय। फार्स्ट स्टेप हिसाबै जोङो दिनै 17 थारिखआव रिटार्निं अफिसार, क'क्राझारनि डिसि रिटार्निं अफिसार बिथांनो मेम'रेन्डाम मोनसे खोख्लैनाय जाबाय, बेनि एसटि सार्टिफिकेटआ फल्स होननानै आरो बिथांनि नमिनेसनखौ केन्सेल खालामनांगौ होननानै। आरो गाबोनहाय जोङो लिगेलि नटारिनि थ्रुयै एफिडेभिट जमा होबावगोन आरो बेखौ जोङो इलेक्सन कमिसननि मोनसे वेबसाइट दं, बेहायबो जोङो आपल'ड खालामगोन। एसेनोसै।